दिनैहाय बहाय जोंनि गसाइगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय नैबे खामारपारायाव लुफुंजानाय कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयआव दानि आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि बिथोन बादियै जेनाखि एसएसए माने सर्व शिक्षा आसनिनि सिङाव थानाय 15 थारिखनिफ्राय जागायनानै 20 जुन अक्ट' बे जुनसिम जानो गोनां जे सम्प्रीति भजन योजना बिनि सिङाव गोबां गार्जेन आरो माखासे रायजोनि प्रतिनिधि गथ' गथायफोरजों मोनसे सम्प्रीति भजन खालामलायनाय हाबाफारि सरकारा लादों आरो बे हाबाफारियाव जोंखौ रायजोनि प्रतिनिधि हिसाबै बे फरायसालिफ्राव जगाजग खालामनानै बावहाय पार्टिसिपेट खालामनांगौ होननानै जिहेतु बिथोन बे बिथोनखौ गनायनानै आङो गसाइगाव 1 नम्बर गसाइगाव विधान सभा समष्टिनि बिधायक हिसाबै दिनै जिहेतु बियो बाव गसाइगावनि समष्टियाव गोलैयो मैया आङो गसाइगाव गार्लस हाई स्कुलाव खालामदों आरो दिनै बहाय कस्तुरबा गान्धी जेनाखि बालिका बिद्यालयआव नुजाफैनानै बिथिंनि फोरोंगिरि आरो गथ' गथायफोरजों जों जयै नुजालायबाय आरो आंजों दंफायो जोंना मानगोनां जन्धुवार बिटिसि बियाबनि एमसिएलए उइलियाम नार्जारी जों सानैजों दिनै नुजाफैनानै बहाय जों मोजां मोनदों आरो बे प्रग्रामा बिथांमोननि नाजानायाव बहाय ग्रेन्ड साक्सेस जाबाय मोजां मोजां फिथाइ सामथाइ जों मोनजाबाय आरो बेखौनो जोङो बे अनुस्थाननि जेनाखि प्रिन्सिपालजों लोगोसे दैदेनगिरिफोरखौ जोङो साबायखर होयो। बे समावहाय आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो मिथिहरनो नागिरदों जे आसामनि बिथोन बादियै दिनैहाय जोङो नैबे कामारपारानि सिङाव थानाय बा गामियाव थानाय मोनसे जोंहा कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया बहाय सम्प्रीति भजन होनाय बेखौहाय दिनैहाय नैबे स्कुलनि मानगोनां प्रिन्सिपालजों लोगोसे स्टाफफोरा टिचार स्टाफफोरा जोंखौ लिंहरदोंमोन आंखौ आरो जोंनि गसाइगाव 1 नम्बर गसाइगाव विधान सभानि एमएलए सब्राम बसुमतारी सार बिथांखौबो लिंहरदों जों सानैजों फैनानै दिनै जिखिनि मोनसे प्रग्रामखौ जोङो दिनै एटेन्ड खालामबाय खुब जोङो रंजानाय मोनदों जेरैबायदि बिसोरनि मोनसे इउनिटि जेरैबायदि बिसोरनि जे मोनसे एरेन्जमेन्ट बेखौ नुनानै जों गिदिर रंजानाय मोनदों आरो बियो दिनैहाय ग्रेन्ड साक्सेस मोनसे दिनै प्रग्राम आरो दिनै बावनि जे स्टुडेन्टफोर खुब डिसिप्लिन आरो बावनि जे टिचिं स्टाफ बेबो खुब थारमाने अनार होनांगौनि दरकार दङ मानोना ओरैबायदि बिसोरो गावजों गावनो मोनसे कालेक्सन खालामलायनानै बे प्रग्रामखौ दिनै साक्सेस खालामदों दे जिहेतु बहाय दिनैहाय स्टुडेन्ट जे बहाय दङ नैबे स्कुलाव हाबफैनाय स्टुडेन्टफोर बिथांमोननि जे गार्जेनफोर बिथांमोनाबो फैदों आरो समग्र गार्जेनफोरखौनो दिनै जोङो बेखौल' जोङो मेसेज होनो नागिरदों बा बेयावबो जोङो बेखौनो मेसेज होलांदों जे जोंनि हेल्थ बा जोंनि देहाया गोग्गो थानांगौबा मोजां जोङो मुवाफोरखौ जानो नांगौ गाज्रिखौ जों एभयड खालामनांगौ दा बेनिखायनो गाव गावनि स्टुडेन्टफोरखौहाय जाहोनायजों लोगोसे स्टाडियावबो मोजाङै दिथा होनानै बिसोरनि जे इन फिउचार जे बिसोरनि जे थांनानै थानाय जे मोनसे गसंथानायनि जे अबस्था बेखौहाय बिमा बिफाया जे नोजोर होयो आरो स्टुडेन्टफोराबो नैबे प्रग्रामनि दुवारै लोगो लाज्लायनायजों लोगोसे माखासे जे एनकारेज होलायनाय बेखौहाय मोननानै निस्सय फरायनायावहाय आपग्रेड जागोन जोंहा मोनसे फोथायनाय दे जिहेतु बहाय दिनैहाय स्टुडेन्ट जे बहाय दङ नैबे स्कुलाव हाबफैनाय स्टुडेन्टफोर बिथांमोननि जे गार्जेनफोर बिथांमोनाबो फैदों आरो समग्र गार्जेनफोरखौनो दिनै जोङो बेखौल' जोङो मेसेज होनो नागिरदों बा बेयावबो जोङो बेखौनो मेसेज होलांदों जे जोंनि हेल्थ बा जोंनि देहाया गोग्गो थानांगौबा मोजां जोङो मुवाफोरखौ जानो नांगौ गाज्रिखौ जों एभयड खालामनांगौ दा बेनिखायनो गाव गावनि स्टुडेन्टफोरखौहाय जाहोनायजों लोगोसे स्टाडियावबो मोजाङै दिथा होनानै बिसोरनि जे इन फिउचार जे बिसोरनि जे थांनानै थानाय जे मोनसे गसंथानायनि जे अबस्था बेखौहाय बिमा बिफाया जे नोजोर होयो आरो स्टुडेन्टफोराबो नैबे प्रग्रामनि दुवारै
लोगो लाज्लायनायनि लोगो लाज्लायनायजों लोगोसे माखासेसो एनकारेज होलायनाय बेखौहाय मोननानै निस्सय फरायनायावहाय आपग्रेड जागोन जोंहा मोनसे फोथायनाय